दाइनजिनैथि मुगानि आगदारिनि जोनोम सान दिनै फालिनाय जादों आरो बे सानावनो बिथांनि जे मांखरथिलि बेवहाय MLA LED फान्डनिफ्राय 2022 मायथाइयाव जानांगौ आङो 5 लाख रां फोसावदोंमोन गेट लुनो थाखाय बेखौबो लुफुंनाय जाबाय आरो दिनै बेखेवनाय जादों आरो दिनै बे हाबाफारियाव माहारिबादनि बर' माहारिबादनि बाथ्राखौ लानानै मोनसे सावराय मेलबो लेंनाय जादों बाहाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी बाहाय बाहागो लादोंमोन आरो आगुनि एबसुनि आफादगिरि दानि CSBनि चेयारमेन दीपक बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो लोगोसेयैनो गुबुन गुबुन आलासिफोराबो बाहाय बाहागो लादोंमोन जोंहा बे ओनसोलनिनो MCLA अन्टु बर' बिथाङा गोदो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लानाखि मिरु आफाद दायो गासै अल इन्डिया लेभेलाव एबा अल वार्ल्ड लेभेलाव अब्ला बिनि गिबि आफादगिरिया बिथाङा जाजेनदों जदिउ दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1967 मायथाइयाव गायसनजेननाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ मिरु आफादनि आफादगिरि खालामजेननाया 68 मायथाइयाव खालामजेननाय जादों थ' बै समाव जि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबानखौ रुजुननाय बेयो जोबोद मोनसे चेलेन्जिं मानो होनबा बे सासे मेधाबि छात्रमोन कटन कलेजनि स्टुडेन्ट गोसो जायोबा बियो केरियारिस्ट जानो हायो मोजां केरियार दानानै गिदिर साख्रि मावनानै रायजो जालांनो हायोमोन नाथाय बै समाव हारिनि थाखाय गोनांथि जानाय एबा गाबखांनाय बेखौ लानानै बिथाङा बिबान रुजुनदों आरो हारिखौ गोदान मोनसे सांग्रांथि लाबोनायजों बिथाङा जों दिनै जेराव दंफैयो बिथांमोननि जागायजेननाय जि हाबाफारिफोर बिनि थाखायनो जों दिनै बेहाय सौफैनानै दङ दानि थासारियाव थ' दिनैनि बे सानाव आङो गोदान बर'सा दानायनि थाखाय जोङो गोदान जोलैफ्रा गोदान माखासे आगान एबा नोजोरजों आवगायलांनांगौ आं बेखौनो खावलायो जे बियो गोदो थांबाय आरो गोदोखौ जों रैखाथि होनांगोन खिन्थु गोदान मुगायाव थांनानै थानो थाखाय जोंनो गोबां सोलायनाय नांगौ आरो दानि मुलुगाव गुबुन हारिफ्रा जेरैबायदि जौगादों बिसोरजों फेर फाथिनांगौबा बिसोरबादिनो जों गावखौ दानो नाजानांगौ आं बे बिथिङाव दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइ आरो बर' थुनलाइ आफादनि बे गुन गोनां थुनलाइ सोरजिनायनि जिखिनि हाबाफारि थ' बेखौ आङो बाख्नायो आरो बिनि गेजेरजोंनो जों दावगालांनो हागोन दिनैनि सानाव बयनिबो दिनै आदा बानेस्वर बसुमतारी रुंसारि जालांबाय बिथांनो मुगानि आगदारि बिमुं होनाय जादों बिथांनि जिउमायाबो जाहाथे अराय गोजोनाव थायो आरो जोंखौ जेब्लायबो बोर होनानै लामा दिन्थिहरबाय थायो आं बिनि थाखायनो आर'ज गाबो मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारीया दिनै बिथांनि होलांनाय बिहोमाफोरखौ फारियै बुंफोरना होनो हागोन बिथाङा गिबि मिरु आफाद एबसुनि प्रेसिडेन्ट जादों बेनि उनाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जादों दुलाराय बाथौ गौथुमनिबो आफादगिरि जादों बेनि लोगोसेयैनो बिथाङा सासे मोजां फोरोंगिरिमोन आरो मोनसे नेचार दंमोन मा बेहा बर'नि सोदोब बिहुंखौ बांहोनाय साइन्टिफिकेलि आरो बेवहाय दिनै गोदान गोदान सोदोबफोरबो बिथाङा दिहुनलांदों आरो लोगोसे गोबां बिजाब लिरबाय बाथौनि सायावबो लिरबाय आं बिजाबफोरनि मुंखौ होनो हाया बिथांनि बिहोमाया जोबोद गुवार आरो जोङो मोनसे इनस्टिटिउसनाव सोलायलांनांगोन जाहाथे फैगौ जोलैया बाहाय मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा लाइब्रेरि गायसननायनिबो मोनसे बिथांखि फोसावदोंमोन बे जाफुङोबा देनांहाय जोंनि फैबाय थानाय गोदान जोलैया बिथांनि सोमोन्दै मिथिनो खाबु मोनो मोनसे गोजोनथाव फोसावथाय नोंथाङाबो फुजानि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो दं नामा? फुजा बोथोराव नोंथाङाबो गोदान गानग्रा जोमग्रा गाननो गोसो दं नामा? फुजा बोथोरनि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो गुदुं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहराव US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डआव सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार। नंगौ, क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडी रडनि साखाथियाव थानाय US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव दासान्दि सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार। US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डनि हौवाफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट, शार्ट, टि-शार्ट, जुथा, टपि बायदि बायदि गानग्रा जोमग्राफोरखौ बायोब्ला नोंथांमोनहा मोनगोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार। बिब्दिब्ला नोंथांमोन गोबाव खालामालासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझारनि US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव।
लोगोसे लानानै थांदो नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोर। US Polo आरो पुमानि मेनेजार जोंनाव दा बर्थमान फुजानि अफार सोलिगासिनो मोननै अपसन दं कास्टमारनि थाखाय अफारा US Polo जुदि 8000 नि मार्केट खालामोब्ला 1000 नि केशबेक दं आरो जुदि केशबेकखौ लायाब्ला 5000 नि बेक फ्रि मोनगोन आरो जुदि नोङो बिनि बारा लाबावोब्ला जुदि 10000 एबाब लायोबा 13000 नि लायोब्ला 2000 केशबेक दं आरो जुदि 17000 एबाब जुदि लायोब्ला ट्रलि बेग